हेल' लोगोफोर बे समाव मोनसे भिडिअ लाबोदोंलाय बे जाहैबाय नोंथांमोना नुगासिनो दङ सोलिबाय थानाय जिहेतु नट्स होनाय अनलाइन आरो बेयो बड' मेजरनि बिथिङाव होनाय जादों ग्रेजुवेसन एबा मास्टार डिग्री मोननैनिबो थाखाय बेयो जागोन जायफ्रा जेरावहाय गावबा गावजों एडजास्ट जानाय मोन्दों एबा सिलेबासजों गोरोबदों नोंथांमोना बेखौ लानो हागोन बिनिफ्राय बेयाव नुनो मोननाय जादों आरोबाव फिन खेबसेबाव नोंथांमोनहा नुदों दे बर' आरो असमिया रावनि जेन्डार एबा आथोननि बिथिङाव रुजुलायनाय दा बेयाव बबेया गोरोबलायो बबेया गोरोबलाया दा बेखौ नोंथांमोनहा नुगोन बेयाव बर' रावा बबेनिफ्राय बे डिटेल्सै लाबोनाय जादों आरो असमिया रावनि डिटेल्सै लाग्रोनाय जादों बेनिफ्राय फारियै रुजुथायारि एबा कम्पारेटिभ जेखौ खालामनांगौ दङ बेखौ खालामनाय जादों बे नोंथांमोना नुनो मोननाय जादों दा बेबायदि मोनफा मोनफा राव मोनफा मोनफा सोदोबखौ लानानै बानायनाय जादों दा बेनिफ्राय बेयाव आरो बेल' नङा मोनथाम मोनगोन बेयाव बेनिफ्राय आरोबाव मोनबावदों नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों बेवहाय बर' आरो असमिया रावनि गारां बोलो जायखौ स्ट्रेस होनना बुंनाय जादों जायखौ लिंगुइस्टिक लादों बिथांमोनहा मोनथिगोन बिनि सायाव जाहैगोन लिटारेचार पार्टनिफ्राय बेयो जानाय नङा नैबे मोननैबो बेफोरो लिंगुइस्टिकनि बाहागो गोजा दा बेयाव नोंथांमोना नुगोन बेयावबो गारां बोलो एबा स्ट्रेसआव असमिया आरो बर' रावाव माबायदि गोरोबलायनाय दं माबायदि गोरोबलायनाय गैया बेखौ नोंथांमोना बेयाव नुनो मोननाय जागोन बेबो खथि खथि बानायनानै होनाय जादों बेनिफ्राय आरोबाव मोनसेया जाहैबाय नोंथांमोना बुङो बाहाय मोनथाम सोनाय जादों जिहेतु बाहाय नुदों थि दिन्थि दाजाब महर एबा निउमारिकेल क्लासिफायार्स जायखौ जोङो गंसे गंनै थसे थनै मोनसे मोननै बेसादफोर साननायाव बाहायनाय जायो मुंमा हिसाबै बेखौ नोंथांमोना नुगोन जेरैहाय जायखौ निउमारिकेल क्लासिफायार्स बुंनाय जायो एबा थि दिन्थि दाजाब महर बुंनाय जायो बेयावबो बर'फ्रा मा बाहायो असमियाफ्रा माखौ मायाव बाहायो बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन बेखौबो दा बे फनेटिकेल एल्फाबेटजों लिरनाय जादों जिहेतु मानो होनबा जायफ्रा लिंगुइस्टिक लादों नोंथांमोना मोनथिखागोन जायफ्रा नोंथांमोना गोनां जादों नोंथांमोना मोनथिखागोन मानोना राव बिगियाननि बिथिङाव जोंहा गुबुन गुबुन रावफोरखौ फोरमायनो थाखाय मा खालामनाय जायो लिंगुइस्टिकनि एल्फाबेट जेखौ बाहायनाय जायो बेखौ नोंथांमोना मिथिखागौ बेनिफ्राय बे मोनथामनि अनगायै गुबुन गुबुनफोरखौ मोनगोन आरो सिगाङाव जायफोर आपल'ड जानानै थाखांबाय बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थांनानै नाय बड' मेजर प्लेलिस्टखौ नाय आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन क्लासनि गथ'फोरनि थाखाय नांगौ जायोबा प्लेलिस्ट दङ गोदान आलदा नोंथांमोना बेखौ हाबनानै नाय गोनां जानाय बायदि मोनदोंबा नायदो आरो गुबुनफोरनो शेयार खालामना हो दा बेखिनिमोन आरोबाव आपडेट मोनबावगोन गुबुन बाखि जेसेबां दङ एसेनोसै गोजोन्थों।